बेबायदि जारु मोनला लाथारखागौ होनदों बेबायदि मोजां साफानो आं हिनजावैया साफा मोनला हिनजाव लासिगौ आं बे नानिमोनाबो माने बेस्राफोर मावथियानो माने नानिमोनाबो माने फरायनायजों लोगोसे बिसोर बेफोरबायदि खामानि मावो उफाय गैया माथो खालामबा जानो गावबा गाव उदैनि थाखायनो सोरथो होनो आरोना बिदिनो नानिमोना मा क्लासाव फरायनानैनो नानिया जाहैबाय कलेजाव फरायो बबे कलेजाव फरायनानैनो नानियालाय नानिया देग्लाय क्लास 10 मोनबायनो हाना होगोन आरोना नानिनो आच्छा रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे फोसावनाय बेनोदि माने आं नोंथांमोननि गेजेराव थाब भिडिअखौ लाबाय थानो हायाखै मानो होनोब्ला मोनसे खामानियावहाय गोदोसोनानै दङ आरोना गावबा गावनि खामानिखौबोथ' नायनांगौ जायो जाहैबाय उफायथ' गैयाना ओमफ्राय बेनि थाखायनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअ लाबाय थानो हायाखै माने गोजान गोजान जायगायाव थांबाय थानो मोनाखै माने जोङो मोनसे सुइस गेट मावगासिनो दं आरोना बियो माने साक्सेसफुल जाथ'बाय दा बिनि गेजेराव दाख्लाय खालामगासिनो दं बेवहायनो माने गोबां माखासे मानसिफोर बे एरियानि गामि ओनसोलनि मानसिफोरा बेवहायनो खामानि मावो आरो लेबारफोर दा बिसोरखौनो अननानैहाय आङो मोनसे बुस्थु होफैदों गिबि आंनि गोसो गोरबोजों अननाय बेनो जाहैबाय चक्लेट होफैदों आरोना बिसोरा खस्थ' खालामनाय नालाय बिसोरनोबोथ' अनलायनांगौ जायो आरोना अनलायाब्लालाय बोरै जानो बिसोरबो जोंनि खामानिखौ हेल्प खालामबाय जेब्ला जोंबोथ' बिसोरखौहाय सहाय होफिननांगोन नालाय बेखायनो आङो बिसोरबो मेङो खामानि मावो नालाय बहुतनो बेखायनो आं बे चक्लेटखौ होनानै बिसोरनि गोसोखौहाय दिनैहाय गोजोनग्लाय होगोन आरो ओरैबायदि अब्ला आं राननानै होनोसै चक्लेटखौ फार्स्ट ना एबा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आं भिडिअ नायगोन नोंथांमोननिसिम आङो दा माने जोङो मोनसे बेवहाय बे जाहैबाय माने बे जायगा जाहैबाय माने ओरै आवजार बेंटलनि सोनाहा आवजार माने रानिखाटानि सानजा बैग्रिबारिनिसो सानजा मोनसे जाहैबाय बे मुरा दाखिंगाव होननाय जायगायाव आं दंफैयो मानो होनोब्ला जों बेयाव मोनसे सुइस गेट मावगासिनो दङ दा बे सुइस गेट मावनायनि गेजेरजों बुहुत रायजो राजाफ्रा जोंनि खामानिखौ हेल्प खालामो आरोना दा बिसोर मादैमोना जाहैबाय सिमेन्ट दालाय होनाय मानायावहाय बुहुत खस्थ' खालामफानानैहाय जों लोगोसे जोंनि खामानिखौ सापर्ट खालामो आरो दा बेजों लोगोसे आं दा मादैमोनखौ अननानैनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेसेबां सानफ्रामबो खस्थ' खालामोना बिथांमोनाबो दा आं बिसोरनोहाय चक्लेट होनो नागिरदों आरो आं बिदिनो आङो मोनसे खोथा बुंनो सानदों माने आं जुदि आंनि गोसोआ बुहुत अनथावरि आंनि गोसोआव बयखौबो अनो माने बयखौबो आंनि मेगनाव नायनो मोजां मोनो आरो आंना जुदि आंबो MC LA MGM जानायमोनब्ला आं गोबां रायजो राजाफोरखौबो अनसायनाय होगौमोन बा अननाय होगौमोन आरोना बेनो जाहैबाय माने रायजो राजाफ्रा माने जायनाखि गरिब बिथांमोनासो पार्टिफोरावबो नांथाबनानै थायो बिथांमोननिफ्रायसो भटखौ मोनो बे माखासे थाखा फैसा गोनांफोरालाय मा ओरै खारो बिदि नङा माने जिखुनु जाया बेनो आंनि बुंनांगौआ माने आं MGM जानो हानायमोनब्ला बेफोरबायदि रायजो राजा गोरिब गुन्द्राखौसो आं नायसिनाय जागौमोन दा आङो जिखियानो जाया मानो आं बे मादैमोनहा चक्लेटखौहाय राननायसै नै होनब्ला बेखौ होनायसै नै गोदानखा बाजै बेवाय जि मोजांखा नै बेवाया बेबायदि जारौ मोनब्ला हिनजाव लासिगौ बेवायबायदि जारौखौ नै बे दा माखासे मोनजासिगौ दे जा राननायाव गले गथां गोलैयो माखासे मोनजासिगोन दा नै गथे गोलैखो देबाय गरनै थुबाय आं गरनै थुगोन दा मोजां खोना हो माबा जोंदाव आसा मादैयाथ' आसा मादैमोन बे जायगानि ना आसा बे मादैमोना जोंनि खामानि मावनायखौ गोबां सहाय खालामो नोंसोर गोदोनिफ्राय बिदि मावबाय थाखायो नामा नै बे लामायाबो बैथिंबो हिसाब गैयि थुक्राझार बेंटल लामा बेयाव सेस मावबाय मोनसे जाबाय आंनो मादैमोना जाहैबाय गोबां समनिफ्रायनो बिदि खामला एरिफोर मावबाय जाहैबाय उफाय गैया न'खराव सोलिनो थाखाय आरोना न'खराव गैया नालाय न'खराव गैया फिसा फिसौ फोथांनो थाखाय बेबायदि खामला मावनो जायो आरोना बेहाय सिगांबो सुइस गेट मावदों बेखौ मावबाय आरो बेहायथिंबो ब्रिज मावदों आरो बे ओनसोलावनो नङा बुहुत बेंटल एरियाफ्राव क'क्राझारफ्राव थांनानैहाय बिसोरो जेराव खामानि मोनो बेयावनो मावहैयो आरोना साबजि मादैनि फिसाफोरलाय सानैनो मा मा क्लासाव थायो सासे 8आव सासे 5आव आदा मोनबा
Ini adiknya bisa mudah kabeh ta. Ada ini bisa bilang ke dia mau nanya. Coba musuh sama ini adiknya bisa mau nanya. Ini kalau kese. Serai lain nggak hai. Mana pemain deh? Ini pemain siapa? Ini mana? Ah, cuci wash nasi. Baik. Nani nih. Nani menabu mana besar mauciana mana nani menabu mana फरायनायजों लोगोसे बिसोर बेफोरबायदि खामानि मावो उफाय गैया माथो खालामबा जानो गावबा गाव उदैनि थाखायनो सोरथो होनो आरोना बिदिनो नani मोना माथो फरायनानै nani जाबा कलेज फराय मबे कलेज फरायनानै naniयालाय nani देग्लाय क्लास 10 मोनबायनो आना होगोन आरोना nani नै Tapi nufra. Này mà đi này mà đi hết lại. Mà đi mà đàn mình nữa lại. Mà sih. Aru asna ya. Dia lagi deh di situ. Waalaikumsalam. Waalaikumsalam. Assalamualaikum. Waalaikumsalam. अच्छा. बढ़िया ना? क्या लगा लगी काम कर रहे? अच्छा लगी सी. बढ़िया लगी ना? अच्छा. ना फ्रेश. ओ चॉकलेट खाओ हमने ना. देखो. Arah ini bijil. Kasih gua gede benar. Carita matro. Deh, betul kau. Isni kau dah burun mana? Bebaidi saruru mana lah kangen bebaidi mau jaga sapan. Ayo dong jauh ya, kita malah jauh lasku. Berapa jauh sih?